खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। चिरांनि बेंटलाव UPPL BJP आरो AGP एबा NDनि गेदेरथार सुबुं गौमा हाबाफारि खुंदों। सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बेंटलनि जांख्रिथाय फोथाराव UPPL BJP आरो AGP एबा NDनि गेदेरथार सुबुं गौमा हाबाफारि खुंदों। नंगौ, सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थिया जानो थाखाय गोबाव सम गैला। बे उफ्रा बिसायख'थियाव गासैबो दोलोआनो गाव गावनि बिजाथिखौ देरहा होथारनांगौनि थांखिजों गोख्रों हाबा मावनाय आरो फोसावदिं मेल लानायखौ जों नुनो मोनगासिनो दं। थिग बेबादिनो दिनै UPPL BJP आरो AGPआ UPPL एबा NDनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ उफ्रा बिसायख'थियाव देरहा होथारनांगौनि थांखिजों चिरांनि बेंटलाव मोनसे गेदेरथार सुबुं गौमा हाबाफारि खुंफुंदों। बे सुबुं गौमा हाबाफारि खुंनायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया NDनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ देरहा होनांगौनि थांखिजों बाहागो लाफैदों। लोगोसे BTAनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', NDनि बिजाथि महरै फोसावजानाय निर्मल कुमार ब्रह्म आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो फ्राय 30,000निबो बांसिन रायजो राजाफोरखौ मैखोमै बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।